मादैया नै आरोना लोगोफोर, मामिनि बिनानाव मादै एखे खादाम मामिजों। नै सासे नै बुहरा जोंना दुगैफिनसै दहाय मोखां सुनाया। फाग्लासो। आंखौ हरफिनजोब्बाय। नै जोंहा बाइक गाखोदों। सनिया सान्दियासो सासेया। नैबे सनिया खोमा। कनफिउस जाबाय। नैबे सनिया खोमा, ओमफ्राय बे सनिया सान्दिया खालि एखे। बैलाय सान्दिया। बिब' बिनानाव ओंखाम ओंख्रि संगासिनो मादैजों दिनै साम' दैसानि ना खिथारा। ए मालानि ना गुरनाय जाखो बेलाय? ए आबैया नै। Hello friends, welcome back my channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फ्रेसै बरायनानै थाबाय। स' दिनैनि भिडिअआनो जाहैबाय दिनै जोङो मादैमोननाव थांगोन आरोना, मामिनि बिनानाव। स' मादैमोना गामिया साम' दैसा आरोना। स' बाहायनो थांनो नागिरदों। ओमफ्राय फार्स्ट टाइम नुगोन आरोना जोङो, मादैखौ नुफेराखै। ओमफ्राय मामियाबो जा गोबाव जाबायमोन। नोंथांमोना इन्टारेस्ट दंबा जोबजासिम नायलांबानो जाबाय। स' भिडिअखौ स्टार्ट खालामसै, let's go. मेथाइ लाबाय माल खट्टा मिखि, ओमफ्राय पकरा लानोसै। एन्ड आदैयाव ना खेदारा बाजाराव लाबाय नैलै, साम' दैसानि ना खेदारा। फाइनालि सफैबाय नै आदैमोननि न'आव फार्स्ट टाइम। मा अरसो सायलाबायखो बिसोरलाय? बिराद मोजां दे, जिगैदोंबाय। गोजांब्रैबायसो माथो फैनानैलाय। भुटानाव। भुटान खाथि। मादैया होबाय हनै अरा। आयौ, जाला जाला गोजाङो बे जायगायाव, माबासो मैदेर बागानाव। मैदेर गैयालै जोंथिंजाय। मादैखौ फार्स्ट टाइम नुगोन र' नायनोसै माबायदि मादैयालाय। मादैया नै आरोना लोगोफोर, मामिनि बिनानाव मादै एखे खादाम मामिजों। मा बुस्थु बेलाय? दाउ माबानायखाय बैयाव दोनदोंमोन आङो। नानि मोना नै लेखा फरायगासिनो मालाय, नानिबो आजाबो। मेचिनजों ना? औ, मेचिन दं ना। नै बिब' बिनानाव ओंखाम ओंख्रि संगासिनो मादैजों दिनै। मा संनो नागिरखो? ना मा ना बेलाय? ना सुन्दुरि। ए। सुन्दुरिसो होनो। जों जाग्रा। बेखाय गोथाव। ए मालानि ना गुरनाय जाखो बेलाय? ए। फुङाव गुरब्रबनांगौ जोंहा। ए गुरनांगौथारलै, लवार गैया ना आमलायनि जौनो। पकरा जानो नागिरदों जोंहा नानि मोनजों, आदैनि फिसाजो ओमफ्राय सासेया फिसाला। आ लाजिथावना नै। दिनै बिसिनाव थागोन आरोना नै। जागोनसै होनबा, दसे चार्जिं होनोसै, चार्जिं गैला आरोना। थास' आथिं एम्फौ नुलै लै। खान्थिथिव जाजोबनाय बेनोलाय मोखाङा। ना एवगासिनो मालाय अदाबाव। थाइगिरजों संगोनदां ना। आयु नै खामफ्लाया लोगोफोर, जाबखोनानै दोनदों खामफ्लायखौ। ओमफ्राय बाहाय आरो दाउ मासे दंदेरलायबावोसो नै। आयु मानै अ दाउ गोदानाया बेना। दिनै बिनि दाउ गोदानाय नायगोनलां। खुख्रिया जा गोलाव गोजांदों। सिखा माबायालाय गासिबा। बे गोजांमोन हनै। गुरला गानला नोङो। आखायाल' गोजांदों मालाय। ओंखाम जानोसै नै मादैमोन। आंना आखायाव हाथाय। ओंखाम जानोसै नै लोगोफोर, जागोनसै। गिलासा गवायसो दं। या दे ह बै गारद। Tomorrow. अ बेरफुंजा गाइखेर लायनो नागिरदों महितजों, आदैनि महित नै। थांगोनसै आरोना गामियाव। गोजाङाबानो जाबाय। सानाबो जा मोजां। फुंजानि मालाय। गोजांनाया थैजाय लोगोफोर। खाथालांबाय थाखाय बन्द जाबाय आसो। खालु नै जानोसै ने खालु नङा बेनि मुङा जाहैबाय। फोर जेरावबो नै गाइखेरखौनो मोननो थाङा नै मा मेथाइ दं लायनोसै दं नै माबासो लालाजोब्बाय जोंहा फाफुआव थिनहरलाबायो आदैनि फावाबो। नै आब'मोननाव फारौ दङ आरोना माथाम दङ ओमफ्राय नै आबैमोननाव फैदों आब'मोननाव फैदों। नै आब'आ बाजै नै अर सायगासिनो गोजां बोथोरनि अर सायनाय। ब्रास फैनोसै नै लोगोफोर दैया खाथियावनो दंखायो नै जा समायना बहुर। वाव दैया जा साफा। वाव नै सानजों लोगोसे ब्रास फुनसै नैबे दैयाव बे दै बोहैनायानो आरो ओमफ्राय बेहाय फैदों जों बे जायगाया थैनि ओमफ्राय बेहाय एसे लांदां नालाय ओमफ्राय सान्दुंबो नाङो नै ओमफ्राय नै होख्लायबाय जोंना। दैया जा साफा। जोंहा नै खुगा सुफैदों आरोना नै। जा साफा आरोना दैयानो आथिंखौ नुहुरलायो। दे फैदो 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 गोबिन्द साइज। स' आब'मोननाव नै सेसा फिसिनायबो दं आरोना ओमफ्राय अमायाबो मेरला दं नोंथांमोना नायलांदो ओमफ्राय फारौआ बुरजा दंथारोमोन खेबसेलाबो सिखारनो मोनासै हाखाला आरोना माथो। मासेल' मोनदों आं खेबनोनो। ओइ थालांसै थालांसै नै जोंहा बुहुराव दुगैनोसै आरोना नानिमोननि बुहुराव दिनै फार्स्ट टाइम गामियाव दुगैनो मोनसिगोन आरोना दैयाबो जा साफा आजाबो दुगैखागोन आरोना। स' दायो जों थांगासिनो बुहुराव थांगासिनो जोङो नै बुहुरा जोंना दुगैफिनसै दहाय मोखां सुनाया दुगैखांबाय नै नै सासे लागाव बिस्रानो बिमानि दख'नाखौ गानबाय हनै मा मुं मोनलाय नोंना नामा संगिनाया। ओइ जोंहा बेरायहैनो नागिरदों गय लायनो नागिरदों आरोना दुगैखांबाय नै नानि उनाव दख'ना गानदों रिल्स लानो नै ओंखाम जानोसै नै ओंखाम जानोसै अनला दाउ लकेल दाउ ओमफ्राय मैद्रु जोंना जलफि खनग्राया जलफि दामफ्लायबाय दा दालायखौ लाबोखाबाय मेलगा। मा मा गायदोंथाय बावहाय मा मा ओइ बाहायबो मा मा गायदोंथाय। हाय एलसा गाइस नै जोंहा पकरि जादों। बेरायफैदों ना। पकरि नै मानि पकरि बुङोलाय आजा। ओमफ्राय। ओमफ्राय नाखिदारा दखाननिफ्राय जोङो आबौमोननाव थांबाय आरोना। आबौमोननाव मोनहैखाबायानो। ओमफ्राय जों दसे बेरायहैबाय आरोना, माने फिरफिलि अट' बायदियानो, अट' बायदि फिरफिलि बेजों बेटारि गारिजों। ओमफ्राय आंखौ एसे सालायहोदोंमोन आरोना आबौआ। बिदिनो जों एसे फिल्डखौ गिदिंनानै फैबाय। ओमफ्राय जोङो आबौमोननाव मुला मैद्रु लायदोंमोन आरोना, माने गावसिनावनो गायनाय, बेखौनो लकेलजों जानो लुगैदों नालाय ओंखायनो। आब'आ दिनैनो बेटारि गारि बेटारि गारि माबादों। बेसे गोलाव दंबावो। सालायदों। मोनालायबाय, जानायनि लाहार फाहार खालामसैलाय। मा मा संनो दामना नायलायलाय आरोना। खुमब्रा जों दाउ लकेल संसैलाय। नै बाहाय मुला, लकेल मुला एकदमबारे खाना लाबोथारनाय आरोना आबौमोननिफ्राय। ओमफ्राय नैबे मा संगासिनो, खामब्रेंगाजों नाजों संगासिनो। नै मादैया गेब्लेगोन मादै। मादैना आलदाथार संनाया। ब देनजाथ' गोथाव जामारोबोथ', गोथाव जामारोबो। नै मादै बानायनाय जुमाय एन नै आबैया, ओमफ्राय नै मादैया, आबैया बिसिनावनो लाबोदों आरोना मुलाखौ। ओमफ्राय नैबे मादै सानै दं आरोना। मादैया जावजा मादै होननाया साबसिनखासिन नामाथाय, एखे नुयो नालाय। ए फैयासै ए आदै फुलिनि फंबायनि वाइफफोर। ओमफ्राय आबैया दाउ गोदान नागिरदों, ओमफ्राय दाउ बयलार होबाय। नै दिनै सोदों माबा जुमाय जौहाबो। नै आबौआ बेनो आरोना मुला लायनो जों। एन गथ'फ्रा नै बाहाय दंजोबो लाइन लाइन दुस्थ'फोर। नै बेना अनेक दुस्थ'। बेनो बांसिन दुस्थ' आरो। Tomorrow. ओमफ्राय बाबाया मरनिं वाकआव थांदोंमोन आरोना। ओमफ्राय जोङो सिखाराखैमोन, बाबाया हारसिं फैग्रोबाय, खारदों आरोना। माने गोबावथारसै नालाय खारैया, गेलेयैया, एक्सारसाइस गेलेयैया ओंखायनो। ओमफ्राय दाउफोर मेरला नुनायखाय खेबबाय आरोना बाबाया। ओमफ्राय आदैमोननि न'निफ्राय सान्थिफुरसिम खारदों आरोना बाबाया। ओमफ्राय बाजारबो एसे जाबोनो नागिरदोंमोन, सान्थिफुर बाजाराव एसे हाबबोनो नागिरदोंमोन आरोना बाबाया, ओंखायनो फुङावनो थांखाबाय। ओइ जोंना आदा खिनिया गाग्राया बाहाय लांफै, मा मा माल मोनो नै बेनाव। ओइ आदा खिनिया गाग्रा, ओइ बेलाय बेनो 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 बेलाय आरो इरि फानग्रा बासुगावनि। बा बे जाहैबाय बासुगावनि लोगोफोर, जोंनि हजोंनि बासुगावनि। बेहाय सियार इरि फानो नै। नै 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 गबाय, नों मिथियाखै दा। बाय बाय। नै जोंहा बाइक गाखोदों, बाइक सालायदों आब'आ। बे हाबैनो हाबैनो। मेथाइ जानो फैलायबाय जोंहा बेलासिनि बाइकजों। आबैया नै बाजारा बेनो। ओमफ्राय नै जोंना मोगथाङा गुलुआ आबैजों दङ। थुफा जानो नागिरनानै चावमिनसो मोनजाफैबाय, थुफायानो जोबजोब्बाय नो। नैहा उखैगासिनो। नै जोंना नै बुरैया, बुरै बुरै थथ' गोदान बायदों। सिनजोब्बाय आंनावसो। दावलांलै इयो। मोजां जिरायलाय मासथुनिया, खिथुनाव हमथाग्रा गैथारा। नै मालाबाय होबाय उरायबाय। होबाय बोरमा थिबा अमा सिबा आयु होलांजोब्बाय आं सानसे। आंखौ होसिनजोब्बाय। बाय बाय। हाला मोजां। गाबोन। जोङो आदैमोननाव हरथाम जाबाय आरोना थानाया, ओमफ्राय बेनो लास्ट हर आरोना। इन्जय खालामस्राखाबाय आरोना। गाबोन फुङावनो थांसिगोन जोङो क'क्राझार थिनालि मोनहैफिनसिगोन आरोना। ट्रेक्टर गाज्लाखौ लोगो मोनदों। गोसोखौ गोजोननाय मोनदों, माने नुबायसो थायो मबाइलफ्रावसो, नङा होमबा? दिनै माने आरो नै गैयाब्ला। थिनालियाव ग्रोब मिलायना होदों, माने भाग्यआहाय, माने मिथिबायना? आंलाय सानदों जोंनि बड'लेण्डनि हिर' नै। नङा, बेंगलरनि हिर'सो इयो। बेंगलर बड'लेण्ड हिर'। बेंगलर हिर' होनबाथाय बे। नोंथांमोनाथ' सिनायजोबखायो। मैदम। मालाय मम' जानो नागिरनायखौ डिस्टार्ब खालामफैदों। दा मम' होनबाथाय बिसिनि फेभारेट। मम' जानो नागिरनायखौ डिस्टार्ब खालामफैदों आङो इसोरखौहाय लोगो मोननानै, मिथिबायना? माबोरै नानि खबरा? सान्दिया ओमफ्राय मामोन सासेना? सनिया हा? सनिया सान्दियासो सासेया। नैबे सनिया खोमा। कनफिउस जाबाय। नैबे सनिया खोमा, ओमफ्राय बे सनिया सान्दिया सानै एखे। बेलाय सान्दिया बेसो। सनिया ओमफ्राय नों सान्दिया। सान्दिया आसल मोनबाय। एकदम माब्लाबा एकदम लोगो मोनगोन, नङा होमबा? औ। दिनै सर्ट टाइम माब्लाबा।